हेलौ लोगोफोर, आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जाहैबाय। दिनै आंनि ब्लगा मट' ब्लग जागोन लोगोफोर। हिमालयानजों माने आं दिनै फार्स्ट मट' ब्लग खालामनो नागिरगोन। लोगोफ्रा नायदो माबायदि मोनो भिडिअखौ, जाना जाया, मोजां मोना मोना। बेबायदिब्ला ओंखारलांसै ना आं लोगोफोर, लामायाव डाइरेक्ट लोगो हमसै। हेलौ लोगोफोर, आंनि मट' ब्लगाव बयखौबो बरायनाय जाहैबाय। बेयो आंनि दिनै फार्स्ट मट' ब्लग लोगोफोर, नायदो जाला गिदा जा। आंनावथ' दिनैनिफ्राय सिगां खुनु दिन बेबायदि मट' ब्लग बानायनायनि जेबो आइडिया गैयामोन लोगोफोर। बेनो आंनि दिनै फार्स्ट। जायाबाबो अननानै गाज्रि दामोनसै, नायसाबबानो जाबाय। जेसेबां हायो एसेबां आं मोजां बानायनो नाजागोन लोगोफोर, आंनि हानायसेबां मानिखौ। बेनो जोंना गामिया लोगोफोर, नायनानै लादो एसे जोंनि गामिखौ। बे बाजार जाहैबाय, बाजार, जोंनि बाजार। ओरैनो लोगोफोर, आं खालि मट' ब्लगल' लाबोनाय नङा, ब्लगबो थागोन। बांसिनानो आंना जेन'बा मोननैबो समान समान लाबोनो नाजागोन आङो। बाजार बे जोंनि गामिनि। ओरैनो माने मट' ब्लगबो थागोन, ब्लगबो थागोन, मोननैजों माने मोननैखौबो समान समान लाबोनो नाजागोन आङो लोगोफोर, जेसेबां हायो। आरो जेन'बा आं जेरावखि बेराया मानो, बेरायनायफोरखौ आं जेरावखि थाङा, बेफोरखौ आङो जेसेबां हायो एसेबां नोंसोरनो लोगोफोरनो देखायनो नाजागोन ब्लगनि गेजेरजों। आरो आं बे आंनि हिमालयान बाइकनि बारैबो जेन'बा आं माबायदि कम्फर्टेबल मोनदों, माबायदि कम्फर्टेबल मोनाखै, अबाय प्रब्लेम होदों, अबाय प्रब्लेम होआखै, बेफोरखौ आङो आइडिया मोननायफोरखौ एसे एसे खोन्थालांनो नाजागोन लोगोफोर। जुदि सोरबा हिमालयान बाइकखौ मोजां मोनोबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। जुदि हिमालयान बाइकखौ लानो सानदोंबा एसेबाबो आइडिया मोनगोन नोंसोरबो। आंनाव दा मट' ब्लग बानायनो थाखाय जेबो गप्र' गैया आरोखि ना लोगोफोर। आं दा आंनि मबाइलजोंसो खालामगासिनो दङ। बे दालाय हेलमेटाव होग्रा गैया होमबा, बेहायनो मबाइलबो होजायो, गप्र'बो होजायो। बेखौ बिहरनानै लादों आं लोगोफोर। आरो बेजों लोगोआव माइकबो मोनसे बिहरफादां। दा ओमफ्राय आं बे हेलमेटाव होग्राखौ बारा बानजानाय मोनाखै आरोखि ना। माने एकदमबारे हेलमेटाव होबाथाय खाथियाव नुथारो आरोखि ना। माने जेन'बा बाइकखौ नुबाथाय लामाखौ नुवा, लामाखौ नुबाथाय बाइकखौ लाजोबनो हाया। दा आङो माने बै सासे लोगोआबो बिखायाव होग्रा बिहरदों नालाय, दा बेजोंसो खालामदों आं लोगोफोर। माने आं मोननैखौ बिराद टेस्ट नायदों आरोखि ना, ओमफ्राय आं बे बिखायाव होग्राखौ साबसिन मोननायखाय दा बेजों खालामदों आङो। ओमफ्राय आङो जेन'बा चेनेला जुदि मोजां रोखोम दावखोयोबा ना, उनावहाय जेन'बा आं गप्र'फोरखौबो बायनानै लानो नाजागोन लोगोफोर। बायनानै लानो नाजानो माने जेरैबाबो बायनानै लागोन आरोखि ना आं गप्र'फोरखौबो। आरो जेन'बा नोंसिनि लोगोफोरनि अननाय मोनोब्ला आङो जेसेबां हायो एसेबां लासै लासैनो गोजान गोजानफ्रावबो जेनेबा मोजां मोजां जायगाफ्राव थांनानैबाबो नोंसिनो ब्लग लाबोनो नाजागोन आरोखि ना आं लोगोफोर। खिन्थु मोनसे प्रब्लेम आरोखि ना, बिखायाव होग्राया मोजाङा मोजां, खिन्थु ओमफ्राय मा जेन'बा ओरै हेलमेटाव होग्रायाथ' जेनेबा ओरै गेदा गिदि नायनानै जायगाफोरखौ देखायनो हायोना, ओमफ्राय बे बिखायाव होग्राया बेबायदि देखायनो हाया आरोखि ना। एकदमबारे सिदा जेरै लामा थांदों बिथिं थांबाय थायो। ओमफ्राय जुदि नों देखायथारनोबा एकदमबारे मोदोमखौ ओरै बिखाखौ फिदिंजोबथारनानै देखायहरनांगौ जायो आरोखि ना। बिराद खस्थ' जायो, ओंखायनो बेबायदि फिदिं फिदा देखायनो हाया आरोखि ना। उफाय गैया, दा बुस्थुआ गैथ'वा नालाय बेजोंनो खस्थ' मस्थ' बानायनो नाजानोसै आं लोगोफोर। नोंसोरल' अननानै नायसाबदो खस्थ' मस्थ'। आं उनाव लासैनो बायनो नाजागोन गप्र'खौबो। माइकआबो माने गोदानसो लोगोफोर, माइकखौबो आं माने बिहर गोदानसो। बेबो बे माइकखौबो बेजोंनो, बे हेलमेटाव होग्राजोंनो बिहरफादों आङो। ओमफ्राय बेखौबो आं दिनैसो टेस्ट नायदों आरोखि ना लोगोफोर। दा माइकआ माबायदि खामानि होदों बेखौ आंबो दा न'आव थांनानै भिडिअखौ नायबासो मोनथिसिगोन। बिहरनायनि सिगां बिराद इउटुबाव नायदोंमोन आरोखि ना आङो, जेन'बा अबे माइकआ मोजां जागोन, अबेखौ बिहरबा खामानि होगोन, बेफोरखौ नायनानै बिहरदोंमोन आरोखि ना आङो। ओमफ्राय बुंनाय बायदिबाथ' बिराद मोजां होनदोंमोन आरोखि ना बे माइकखौ। नायनायसै माबायदि खामानि होयो। गप्र'खौबो बिराद नायदों आङो इउटुबाव। ओरैनो बै दाम गोसानि जेनेबा 30,000 40,000निखौथ' बायनो हाखाया। ओरैनो खमाव जेनेबा 10,000नि आन्दाराव नायदों आरोखि ना आङो। अनेक दङ दंनाया, 7,000, 8,000, 9,000, 10,000,
6000 बेबायदिनो दङ। ओमफ्राय माने माबायदि जागोन सिन्था खालामदों आरोखि ना आङो, जेन'बा बेसेबां दामनिया मोजां जागोन ना जाया। ओमफ्राय मबाइलजों बानायनांगौबाथ' बिराद खस्थ' दं, थेवब्लाबो उफाय गैला मबाइलजोंनो खस्थ' मस्थ' खालामग्रोसै आङो। उनाव जुदि चेनेला एसे जुदि मोजां जायोबा, माने बयनिबो सापर्ट मोननानै जुदि चेनेला एसे दावखोयोबा आङो ग'प्र'खौबो मोजांखौनो नायनानै बायनानै लागोन आं लोगोफोर। दा माने न'खराव एसे प्रब्लेम जायाखैमोनबा, थाखा फैसानि गोनां जायाखैमोनबा दाबो बायनानै लानो हागौमोन आं खस्थ' मस्थ' खालामनानै। खिन्थु दा न'आव बिराद माने पार्सनेल, माने जोंनि न'नि माखासे पार्सनेल खामानि मावनांदों आरोखि ना, बिनि थाखायनो दा उफाय गैया। न'आव बिराद बुरजा फैसा नांगौ जानायनि थाखायनो दा जेबो आवगायनो हाला आङो। गारिखौ खस्थ' मस्थ' लाग्रोबाय ब्लग बानायनो थाखाय, आरो न'आवबोथ' गारिखौ नांखागौ सोलिनो थाखाय, बिनि थाखाय गारिखौ बरनग्रोबाय। ओमफ्राय उनाव लासै लासैनो मोनसे मोनसे बायनो नाजालांसै लोगोफोर। अननानै बयबो चेनेलखौल' साबस्क्राइब खालामनानै लालायदो लोगोफोर। बेफोरबायदि जेन'बा गारि कारफोर साइडआव दोननायफोर नुयोबा बिखाखौ क्लाब मोनलायलायो, माने न'नि गारिखौ गोसोखाङो आरोखि ना। उफाय गैया, बे न'खरनि प्रब्लेमनि माने थाखा फैसा नांगौ जानायनि थाखायनो बायद'नि फाननांबाय, उफाय गैया। बिराद बुरजा नांगौमोन ना फैसायाथ', इमारजेन्सिबो जाबायना, उफाय गैया। बिनि थाखायनो नांला, रेन्ट टेन लाबाय थाला, आरो इमारजेन्सि सोरनाव एथ' बुरजा फैसा नागिरनानै मोननो होननानै नांगौबा गारिखौनो ज्राव हरनोसै, नांगौबा ओरैनो सोलिनो थाखाय। आरो आंहाथ' बाइकबा बांसिन सुबिदासो जायो नालाय, नंखायनो नांगौबा बाइकखौनो बरननानै लानोसै होननानै न'नि गारिखौ हरनानै आं दा बाइक बरननानै लानाय जाबाय आरोखि ना लोगोफोर। नुबाय दा लोगोफोर बेसेबां बिहिर जायो। थिनालि मोनफैबाय जों लोगोफोर, दिनै शुक्रबार, थिनालि बाजार आरोखि ना। एकदमबारे बाजारानो लामा लामा जायो नालाय, मैगं थाइगङाव नै लामा लामा फानजोबो। ओमफ्राय गारिबो दोननो जायगा गैया, बेजोंनो बाजार जानाय, बेजोंनो थांलाय फैलाय गारि मथर, एकदमबारे फुरा जाम जायो आरोखि ना। होमबा लोगोफोर आं भिडिअखौ बेहायनो फोजोबसै, दिनैनि मट' ब्लगखौ। भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, आरो लाइकफोरबो खालामना होदो एसे। जै बर' हारिनि।